दखना बाजार बैसागोनि दखनायानो दखना बायदि बायदि दखना बान्डल बान्डल लफाय फैदों सोरनि दखानाव मा नांगौ बे मैथासिन दखानाव बायदि बायदि कालारनि गाबनि रंगिना संगिना दखना मोनगोन बैसागोनि थाखाय नैबे बान्डल बान्डल लफाय 1500नि दङ 3000नि दङ मोजां मोजां कालारनि फास्रा फैदों दं आरो गुबुन मोनसे दखान सिंग्रानिनो बायदि बायदि दखानाव बायदि बायदि रावबो रावनिबो सिं नाङा मोजां मोजां डिजाइन लाबोदों बैसागोनि बे जाबाय अनजलि दखान आरो नेरसोन दखान बेनि उनाव फैगोन बिहामजो दखान बेनि उनाव मैथासो थांबाय सोरनियाव मा मा मोनो बैसागोनि बायदि बायदि डिजाइननि बैसागोनि धामाका बाजार सोर सोरनियाव मा मा दखना नांगौ एकदम ओरैबायदि धामाका बाजार मोजां मोजां माबायदि